उत्तराखंडनि देहरादूनाव एन्जेल साकमा सासे ट्राइबेल स्टूडेंट बिथाङा त्रिपुरानि आरो जाय फरायसाया मास्टार अफ बिजनेस एडमिनिस्ट्रेशन MBA फरायबाय थादोंमोन बिखौ मोनाबिलिनि समाव बाजार खालामनो थांनायाव जिहेतु बिदा आरो फंबाय सानैबो दङमोन बिथांमोनखौ रेशियेल डिस्क्रिमिनेशननि थाखाय चाइनिज बुंनानै आरो गुबुन गुबुन गाज्रि भाषा बुंनानै एन्जेल साकमाखौ देगारजों बा गोबौ हाथियारजों माने एटाक खालामो आक्रमण खालामो आरो बे एटाक खालामजानायनि उनाव 15 दिननि उनाव हस्पिटालाइज जिहेतु बिथाङा जानानै दङमोन बिथांनि जिउआ गोमानो गोनां जायो आरो बिथाङा जि थासारियाव जेरैबायदि बिथांखौ रेशियेल डिस्क्रिमिनेशननि थाखाय सा सानजा भारतनि सासे फरायसा हिसाबै बिथांनि सायाव देहरादूनाव जेरैबायदि एटाक आक्रमण जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादा नर्थ इस्टनि गासै हारि माहारिनि जानानै जोङो गोख्रोङै सोंखारिदों गोख्रों रावजों बे जाथायखौ जोङो माने कुनु कारनाव जाहाथे बेबायदि जाथायखौ इयुनाव रावबो जाहाथे खालामनायनि साहस खालामा बिनि थाखाय जों स्ट्रंलि जों वार्निं होदों खोथाया जाहैबाय जे बेबायदि किन्तु गोबां समाव भारत सरकार बा बै कनसार्न स्टेटनि एडमिनिस्ट्रेशन बा गभर्नमेन्टआ इनिशिएटिभ लानायनि थाखाय लासै लासै जिर' डाउन जाबोदोंमोन किन्तु टाइम टू टाइम दिल्लीयावनो जा साउथ इन्डियानि जा बा नोङो नर्थ इन्डियायावनो जा बे मेनलैंड इन्डियायाव सा सानजा भारतनि बे बर' सुबुंबो जानो हायो असमियाबो जानो हायो सोरबा गार' खासि जयन्तियाबो जानो हायो सोरबा मिज'बो जानो हायो सोरबा साकमा त्रिपुरिबो जानो हायो जायखिजाया बेबायदि सुबुंखौ चाइनिज बुंनानै बा मालाबा टिबेटनि बुंनानै मालाबा फरेनार्स बुंनानै रेशियेल डिस्क्रिमिनेशन बर्णवादी जि मोनसे हिंसानि जि मोनसे आक्रमण बे आक्रमणखौ जों खालामबोनाय नुदों आरो बिनि सायाव प्रतिबाद खालामसेयावबो दिनैसिमबो जोंनि सायाव बेबायदि एटाक आक्रमणा जोबाखै दा बेखायनो एन्जेल साकमाखौ जायफोरा एटाक खालामदोंमोन बिथांमोनखौ माखासेखौ हमदों माखासेया खारनानै दङ आरो बे बेलायाव भारत सरकारखौ आरो लोगोसेनो उत्तराखंड सरकारखौ जोङो खावलायगोन जों दाबि दैखांगोन जे जायफोरखौ एरेस्ट खालामबाय दिनै बिथांमोनखौ BNS नि 103 नि धारायाव मार्डार केसाव माने एरेस्ट खालामनाय जादों होननानै बुंदों बा एरेस्ट खालामनायनि सायाव चार्जशीट माने बिथांमोनखौ माने आरोबाव केसखौ जाफिननाय जादों होननानै बुंदों किन्तु बिथांमोना जाहाथे कुनु कारनाव दुर्बल चार्जशीटनि थाखाय बा प्रशासना एडमिनिस्ट्रेशना स्टेटआ देहरादून माने उत्तराखंड जानायनि थाखाय कुनु कारनाव बिथांमोना जाहाथे खारग'वा आरो जाय खारखोमानानै दङ बेखौ जाहाथे हमनायनि बेबस्था लायो बे मिडियानि गेजेरजों जोङो एसामिस निउज चेनेलावबो जिहेतु बे खोथाखौ बुंबाय जोङो दाबि दैखांदों जे बिथांमोनखौ एरेस्ट खालामनांगौ स्ट्रं पानिशमेन्ट होनांगौ मार्डार केसनि अधीनाव बिथांमोना जाहाथे माने फांसिनि माने साजा मोनो बिनि थाखाय जोङो दाबि दैखांदों आरो बे जाथायखौ जों गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों दुखुथिया न'खरजों बे दुखुनि समाव जों बाहागो लाफादों आरो दिनै मोनाबिलिनि 4 बाजियाव जोंनि माखासे दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्ला आफादफोरा एन्जेल साकमानि मुङै बेयाव बिथांखौ गोसोखांनानै श्रद्धांजलि होनायजों लोगोसे आरो प्रटेस्ट खालामनायजों लोगोसे केन्डेल लाइट सावनाय हाबाफारिखौ दिनै मोनाबिलियाव लागोन।